No justice, no race. क'क्राझाराव गावबुराफोरनि खुद्रि सारनाय हाबाफारि थाबैनो जोंनि गावबुरा मासिखौ मावफुंना होनांगौ। माबा थाबनो गावबुरा पदखौ एपइन्टमेन्ट होनांगौ आरो गावबुराफोरनो थिसनथाइ बिलाइ होनांगौनि दाबिजों क'क्राझाराव गावबुराफोरा गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लादों। उद्देश्यआ जाबाय बर'नि बुंदिदे उद्देश्यआ जाबाय जोङो 2006 निफ्रायनो गावबुरायाव दङ। जोङो बहुद गावनि आद्रा खामानिखौ जोङो गारनानैबाबो समाजनि खामानि मावगासिनो दंमोन, खिन्थु दिनैसिम जोङो जेबो फल मोनाखै। बायदिसिना सरकार फैगोन, खालि जोंनो आसाल' होयो, जों होगोन नोंसोर मावलां। दाखालि नै रिसेन्टलि कर'नानि खोथा गामियाव न' थांनानै जोङो बहुद हेफाजाब होदों, खिन्थु दिनैसिम जोंनो जेबो 1 फुटा फैसाबो होआखै। जाय हक, दा जों नोंथांमोननो मिथिहोनो लुगैयो जे जोंनि क'क्राझार आरो चिरां जिल्ला बे जिल्ला मोननैया जाहाथे थाबनो गावबुरा पस्टखौ जोंनो मेकआप खालामना होयो, बेखौनो जोङो खावलायो। जों दिनैसिम गावबागाव खामानिखौ गारनानैबाबो जोङो मावगासिनो दङ। बेनि बिथोराव सरकारा जुदि बहुद जोङो नानानथा नेतानाव MP, MLA, MCLA बिसोरो थांना बुंहैयो, भट फैबाल' बुङो नोंथांमोना जानोसै, खिन्थु भटआ जोबनायनि उनाव खुनु खबरखौनो लाया। दिनैसिम दाखालि मा थांदोंमोन, बे मा होनो नोंथांमोननि गुबै दाबिया दा इमा जिहेतु दिनै सरकारनि खाथियाव दिखांनो लुगैयो जे जोंनो माबा थाबनो गावबुरा पदखौ एपइन्टमेन्ट होनांगौ आरोखि। इन्टायार बिटिडिआव नोंथांमोननि गावबुरा दा क'क्राझाराव दङ 5000 बांसिन, खिन्थु सरकारा होदों 317टा पद क'क्राझाराव। जाय हक 317बाबो जोङो रिसिभ खालामगोन, आगयाव लाखांनानै उनाव जुदि माबाफोर जुदि मिलिजुलि जुदि रायज्लायनानै सरकारजों जों खामानिखौ आदाय खालामनो हायो खोमा सानदों। चिराङाव दङ 172टा। दा बे पदखौ जोङो पुरन खालामनो दाबि जानायदों आरो। 17 বছরে আমি রাইজৰ সেৱা আগবঢ়ালোঁ, হয়তো অসম গভৰ্ণমেণ্ট প্লাছ আমাৰ BDC গভৰ্ণমেণ্ট কোনো ধৰণৰ আমাক মানে সুবিধা দিয়া নাই। এইকাৰণে আমি আজি বাধ্য হ'লোঁ, আমি হয়তো গাঁওবুঢ়া হৈ এনেকৈ ধৰ্মঘট কৰাটো আমি বিচৰা নাছিলোঁ। BDC গভৰ্ণমেণ্টক বাৰ আমি দাবী কৰি আহি আছোঁ যে আপোনালোকে আমাৰ প্ৰতিজন ৰেভিনিউ ভিলেজ এজনকৈ গাঁওবুঢ়া নিয়োগ কৰিব লাগে। আমি যিহেতু ৰাইজৰ সেৱা আগবঢ়াই আছোঁ, তেওঁলোকে আজিলৈকে কৰা নাই। বাধ্যত পৰি আজি আমি মানে ধৰ্মঘট কৰিব লগা বাধ্য হ'লোঁ। আমি বিচাৰা আজি 2006 চনৰ পৰা আজিলৈকে এপইণ্টমেণ্ট পোৱা নাই। আমি ডিমাণ্ড কৰি আহি আছোঁ যে আমাৰ গাঁওবুঢ়াবিলাকক প্ৰতিজন ৰেভিনিউ ভিলেজ এজনকৈ গাঁওবুঢ়া নিয়োগ কৰিব লাগে। এনেকৈ এপইণ্টমেণ্ট নোপোৱা কিমানজন আছে? আমাৰ ধৰক কোকৰাঝাৰত ধৰক মোটামুটি চিৰাঙত আছে মোটামুটি 508টা ৰেভিনিউ ভিলেজ, আৰু কোকৰাঝাৰত আছে বোধহয় 1100 কিমানটা ৰেভিনিউ ভিলেজ আছে। আমি এইটো ডিমাণ্ড দি আহি আছোঁ যে প্ৰতিজন গাঁওবুঢ়া এটা ৰেভিনিউ ভিলেজত এপইণ্টমেণ্ট দিব লাগে। এইখিনি আমাৰ দাবী। এই দাবীখিনি BDC গভৰ্ণমেণ্ট মানি লোৱা নাই কাৰণে আজি আমি ধৰ্মঘট কৰাৰ কাৰণে বাধ্য হৈছোঁ।